दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जथुमाखौ नंखाय खैसार खालामदों BPFनि आइटि सेल दैदेनगिरिफोरा। BPFनि आइटि सेल दैदेनगिरिफोरा दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ खैसार खालामदों। बे सावगारिखौ नाय, बियो गुबै सावगारि आरो नैबे सावगारिया BPF आइटि सेलनि सावगारि। बर'नि गुबै धोरोमखौ लाजि फोनांबाय BPFनि आइटि सेल दैदेनगिरिफोरा। हाग्रामा महिलारिनि BPF हानजाया बाथौ धोरोमखौ मान होनो रोङै जादों नामा? बाथौ गौथुमनि सायाव मानो खैसार खालामदों BPF हानजाया? BPF हानजाया गावसोरनि आइटि सेलनि गेजेरजों बर'नि गुबै धोरोम बाथौ गौथुमखौ लाजि फोनांदों। मानो बाथौ गौथुमनि सायाव खैसार खालामदों BPFनि आइटि सेल सालायगिरिफोरा? बाथौ गौथुमा बर'नि गुबै धोरोम, बेखौ खैसार खालामनो BPFनि आइटि सेलनि दैदेनगिरिफोरा सोरनिफ्राय मोन्थाय मोनखो? दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जथुमा जानो गोनांखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ खौरां लाहैदोंमोन। बे खौरां लाहैनायाव बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ रायजो राजाफोरजों साहा लोंदोंमोन। नाथाय दुलाराय बाथौ गौथुम आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ खैसार खालामबाय BPFनि हानजाया। दायो बाथौ गौथुमखौ नंखाय खैसार खालामनाय BPFनि आइटि सेल दैदेनगिरिफोरखौ निमाहा बिनो खावलायदों बाथौ गौथुमा। गिबियावनो गोजान फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों। दिनै फुङावनो मोनसे फेसबुक पेजाव नुनो मोननाय जादों, 9 नं बनरगाव BPF ब्लग मोनसे फेसबुक पेजाव बेवहाय जोबोरैनो दुखुनांथावना। मानो होनोब्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जथुमा सनितपुर जिल्लायाव खुंनो लानाय जादों। थेलामारानि रतन लेरेला मुंख्लं गोसोखां फोथाराव आरो बेवहाय भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लाफैगोन 50,000 गौमा आर'ज हाबाफारियाव। आरो बेवहायनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो लोगोसे बिटिआरनि मानाव गिदिर गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो बेवहाय जानो गोनां सानथामनि बे हाबाफारियाव गौमा आर'जनि बे जायगाखौ नायगिदिंफैदोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। आरो बेवहायनो जोङो गाज्रि रोखोमै मोनसे फेसबुक पेजाव जोङो बे फोथारावनो मोनसे फिसा गला माने साहा फुदुंनाय दङमोन। बे फोथारनि गेजेरावनो बेवहाय जोङो गासैबो साहा लोंनो थाखाय दसे सम जोङो साहा लोंलायनो होननानै बे जायगायावनो फोथारावनो फुदुंनो होनानै दसे सावरायनाय मोनसे जायगामोन। दा बेवहायनो मोनसे जों नुबाय जे बेवहाय बे फट'खौ एडिट खालामनानै जे जौनि बथल लागायनानै दिनै दुलाराय बाथौ धोरोमारि बा बाथौ धोरोमखौ बर'नि गुबै बाथौ धोरोमखौ माने लाजि फोनांनाय जादों। धोरोमनि मोनसे खौसेथि आरो आब्रुथिखौ गैया खालामदों। आरो जाय बिथांमोना बे पेजखौ सालायदों बेयो जोंनि बाथौ धोरोमखौ लाजि फोनांनायल' नङा, बर' माहारिनि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ लाजि फोनांदों। जाय बिथांमोना मा सार्थ दङ जों मिन्थिया, जे दिनै धोरोमखौ बेबायदि गाज्रि आखुयै मानव गेदेर शिबा बेवहाय जा भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फैगोननि हेलिपेड बानायनाय बे जायगाखौ नायगिदिंहैदोंमोन। आरो बे नायगिदिंहैनायावनो मोनसे बबेनिफ्राय मोनदों मिन्थिया, बे मोनसे गाज्रियै फटक
आपल'ड खालामनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेवहायनो जोङो रायदाव आफादनि बिबानगिरि दंमोन, ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोन दङमोन आरो दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरिफोर दङमोन आरो धोरोमा सिबियारि बाथौ धोरोमखौ मोजां मोनग्रा आरो बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय सान हर नांथाबबाय थानाय आरो बे रतन लेरला कसारी मुंख्लं बिथांमोननि न'खरखौबो जोङो गाज्रियै जोङो नायनाय बायदि जों नुनो मोन्दों आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जाय बिथांमोना बे फट'खौ होनानै बाथ्रा बुंदों बा फट'खौ शेयार खालामदों गाज्रि रोखोमै बिथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गोख्रों सोंखारिदों आरो बे फट'खौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिथांमोनखौ बोखारनो थाखाय खावलायदों। मानो होनब्ला बियो जोंनि बाथौ धोरोमजोंल' नङा बर' समाजखौनो लाजि फोनांनाय बायदि जों नुनो मोन्दों आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गोख्रों सोंखारिदों आरो बेखौ थाबैनो बोखारनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जाय बिथांमोना बे बनरगाव ब्लक बिपिएफ फेसबुक पेजाव होदों बेखौ थाबैनो बोखारनांगौ आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि सेराव बिथांमोना निमाहा बिनांगौ। बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गुरै खावलायहरदों आरो बिथांमोना बेखौ जुदि बोखाराब्ला बिनि थाखाय जोङो आयेननि खाथियावबो राहा लानो थाखाय जोङो आवगायगोन। बेनि थाखायनो जाय बिथांमोना बे गाज्रि आखुजों बे पस्टखौ होदों बिथांमोननि गोरोन्थि साननाय बेखौ जाहाथे जोङो जोंनि बर' समाजाव बेखौ गुबुंले थासारियाव लाबोआ। बेनिखायनो अननानै आरो धोरोमखौ मान होनानै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोननिसिम जों गुरै खावलायहरदों। जोङो बेखौ नेनानै थागोन थाबनो जाहाथे बे पेजनिफ्राय बे गाज्रि जोंनि बे मुंख्लं फोथाराव लानाय बे सावगारिखौ गाज्रि बे जौनि गिलास लागायलायनानै होनायखौ दुलाराय बाथौ गौथुमा दुखु मोननाय फोरमायदों आरो गोख्रोङै जोङो सोंखारिदोंबो। गोजोन्थों।